বইপিনি লাইন মারি আছে দেখা নাই নাকি হ্যাঁ কত যাস বেলেগত যা आङो नैबे भिडिअखौ नायनानै माखासे मानि गोरोन्थि नुनो मोनदों बे गोरोन्थिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन मानोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनाबो थारैनो बुजिगोन बे गथ'फोरनि आखायाव नोंसोर नुदोंना बे गथ'फोरा बेसेबां बैसो जादों बे बिमा बिफाफ्रा गियान दंना गैया बे 14-12-13 बोसोरनि गथ'फोरनि आखायाव मबाइल होनो थाखाय हा बे 13-14 बोसोरनि गथ'फोरनि आखायाव मबाइल होनाया गोरोन्थि जादों जायाखै बिमा बिफाफ्रा बुंलाय गोरोन्थि जादों जायाखै बे आखायाव मबाइल थानायखायनोथ' सेंग्राफोरजों लाइन मारिनो खाबु मोनदों बबेबा पार्कआव बबेबा दैमा दैसायाव थाङालासिनो बबेबा फरायसालियाव थांनानै लाइन मारिहैदों आरो हमजादों बेबायदिनो खालामनांगौ सेंग्राफोर बिराद मोजां मोनदों आं बे सेंग्राफोरखौ माने बेबायदिनो हमनानै सोबानांगौ होनांगौ बिदिखौनो बिराद मोजां मोनदों बेबायदि बुनायखौ माने बेयाव माने एकदम बयनिफ्राय देरसिन गोरोन्थियानो जादों बे बिमा बिफानि गोरोन्थि बे बिमा बिफाफोरा बे गथ'फोरनो मा खि मोनजानायनि मबाइल होनांगौ मा खि मोनजानायनि मबाइल होनांगौ बे आखायाव मबाइल बे गथ'फ्रा बाहायनो रोंनो जानो बे मबाइलखौ गथ'आ मबाइलखौ बाहायनो रोंदों ना नोंसोर दा नुनो मोनबाय दा फोरमान मोनबाय दा बे गथ' मानसिया मबाइलखौ बाहायनो रोङो ना रोङा फोरमान मोनबाय दा बाहायनो रोङा बेबायदि गथ'फ्रा मबाइलखौ बाहायनो रोङा नाथाय मबाइला मोजां मबाइला गाज्रि नङा मबाइला बिराद मोजां खामानि होयो मानसिनि थाखाय बाहायनो रोंबा नाथाय बे गथ'फ्रा जे बाहायनो रोङाखै आरो बेबायदि गथ'फोरखौ मालाबाबो फोथायनाङा जे मबाइलखौ बाहायनो रोंगोन होननानै बिसोर बाहायनो रोंखाया गाज्रि खामानियावसो बाहायो गथ'फ्रा मबाइलखौ आङो एकदम बेयाव बिनि दायनिगिरिया बे गथ'नि बिमा बिफाया बिराद गिदिर दायनिगिरि माने आखायाव मबाइल होनाया आङो बारा गोलाव बुंनो गोसो गैया नोंथांमोना भिडिअखौ नाय आरो लोगोसे शेयार खालामनानै भिडिअखौ বইপিনি লাইন মারি আছে দেখা নাই নাকি হ্যাঁ কত যাস বেলেগত যা কত গৈছে এপিনিয়া কত পৰা তোমাতে কত পৰা আহিছে কত পৰা আহিছে কিলে কোৱা নাই কত পৰা আহিছে কোনটো গাঁও কোন গাঁৱৰ পৰা আহিছে কত পৰা আহিছে আরে কি মুখ চুপি কি এনে দাদা তহঁতে স্কুল বোলে নাজান নাকি গাঁৱৰ মানুহ মাতিম নাকি এতিয়া কি চৰি তুই স্কুল বোলে জানিব লাগে এনে বেলেগত যা কি হৈছে নহ'লে এতিয়া গাঁৱৰ মানুহ মাতি পেলাই ঠিকছে পিটাই দিম কি চাব আছে ইয়াত বহি পিনি লাইন মাৰি আছে দেখা নাই নেকি তহঁতি ক'ৰ পৰা আহিছে এতিয়া মা দেউতাৰ নাম্বাৰ দে ফোন কৰিম দে ক'ত গৈছে জানিব লাগে কিয় আনি ইয়াত আনিব লাগে আৰু দিম নেকি ইয়াতে চাব পাই নেকি ইয়াৰ পৰা জলদি ওলাই যা নহ'লে মাৰিম ওলাই যা ইয়াৰ পৰা নেক্সট ইয়াৰ পৰা ওলাই যা নহ'লে আৰু মাৰ খাবি যা